ओमफ्राय आंनि आंगो सनामोन जोंनि बावगार हायै गोसोखौबो गोदान एपिसडखौ होलायबाय नोंथांमोना जाय नायनो होननानै नेना दङमोन नायनो हासिगोन जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन दे लोगोफोर आरोथ' नायनायजों लोगोसे जायफोर गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबोदो लोगोफोर थाबैनो जोंना फेमिलियाबो एसे बुरजा जानो थांगासिनो बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गारबोदे सनामोन गोदानै नायदोंब्ला जोंनि सेकेन्ड चेनेलाव दै लोगोफोर बावगार हायै गोसोआ नोंथांमोना जों लिंकखौ डिसक्रिपसनावनो होखागोन जाय नुवाखै बा नायनो गोसो दङ नुफेराखैबाबो लिंकआव थुनानै नायबानो नुगोन दे डिसक्रिपसनाव दङ एसेल' नांथारसिगौ सनामोन आंनि दे ना बेखौबो साबस्क्राइब खालामनानै गारबोदो आरो आं मिथिखागौ आंनि सनामोना खालामखागोन जायफोर मोजां मोनो आसा खालामो नोंथांमोना जोंनि बावगार हायै गोसो स्ट'रिखौबो नायनानै एसेबाबो मोजां मोनगोन बेवहायथ' ओमफ्राय दा लोगो मोनखाबाय बैयावबो लोगो मोनसिगोन दे होमबा सनामोन दे अब्ला भिडिअखौ नायलांदो आंनि सनामोन बिमा फिसा मा जाथारदों बिसोर दारमासथिनि फोजोबखाथारसै आं दिनै मा दंब्रा खाथियाव मा दं आंनि लाइफआ नों थांबासो सान्ति जासिगोन नोंसोरो एकदम ग्रह बायदि जिरायना दंना बिमा फिसा आरो दिनै बिसोरखौ मा खालामगोन आरो आङो आंनि लाइफखौ बरबाद खालामजोब्बाय नों इलिशा जाथारथारगोन आं नोंखौ बासिबावदोंसो नोङो बासिबावदोंसो बियो दिनैबा हले इलिशा दानथारथारगोन आं नोंखौ सानैखौबो बिमा फिसा साला थै सानैबो नों थैबासो सान्थि मोनसिगोन आं इलिशा दिनै दाथ' नोंसोर थागोन नङाबा आं सानैबो नोंसोरनो आंखौ सान्थि खालामग्राया थै दानाबा बिमा फिसा बोरो नोंसोरलाय बासिबावबाय आरोबाव नों थैबा मोजांसो आंनि थाखाय मिथिगौ ना मिथिगौ मानोथो फैनाय नोंलाय आंजों मानो हाबा जाफैनाय नङाबा दिनै आंनि लाइफआ बेबायदि जानाय नङामोन आं दिनै मानिया रावबो लाखिनो हाया आंखौ एबार थुबला नोंसोर इलिशा जाला आंजों थाग्रा बे आंजों संसार जाग्रा दासो मोनबाय नोङो दासो मोनबाय आरोथ' बे फिसाला मिथिसाराबा आंखौबो बेबस्था खालामगोन आं बेबस्था आरो बबेसिम खारनो नोङो आरे बे थेख्लाया मानोबा दिनै मोजां रायलायाखैलै गथ'आ माबा थाब दोननो जाबाय थादों र' बियो आरो माबा खिन्थाहां जायो ओमफ्राय बाथ्राखौ सोंबा दस्रा बेलेग टपिक सोलायलायो आच्छा गथ'आनोथ' मा जामारदों बेलाय आइयासो लोमजाबायदोंब्रा आंखौ टेनसन जाजानो गिनानै जेबो खिन्थायाखै ना फैसाफोरसो नांगौ जादों नामाथाय गथ'आ बिनो ना मानो जादोंदां ओजों आइजोंबो रायजानो गिदों खोमा ना माथाय गोजानाव थानानै दा बुजिथ'नो मोनलालै ना आइजों मोजां रायलायनो मोनो ना न'आव थांनो मोनो अब्लाबो थेख्लानावनो सोंसाबनानै थायो र' आं गोसोखौ गोजोन होननानै आइखौथ' जेबो माने बेफोरबायदि जेबो इसोरनि अननायाव जेबो जाथ'वाखै बुंदों आयै आं जा गोसोखाङोलै न'आवल' थांनो जाबाय थायो गोसोआ ओइ थुनथुलि माबे आंनि बे मोनसे फाइलआ बहा थांखोलै इम्पर्टेन्ट डकुमेन्टस दङमोन नों दोनदोंमोन ना मैया बेखौलाय आंलाय सोना दोनखाबायना बेगाव सान नागिरबानो मोनबाय आरो दे जाबाय बेखौनो बहा दोनसनखो नोंदोंलै ओमफ्राय लामायावलाय माथो खालामबाय थाखोब्रा नोंलाय गावसिना नेटानो मोजां नाङा ओमफ्राय आं थेख्लाजों रायलायदोंमोन मा जादोंथाय सान थेख्लाया दिनै माबा बुंहां जायो ओमफ्राय बुङा रावाबो मोजां रायलायाखै गथ'आ माबा गोसो सिङाव माबा बाथ्रा लाखुमानाय मोनथारदों आङो आंना बैनाया नोंखौ गोसोखांदों खोमा बेखायनो दे थुनथुलि आइया मानियाबाबो जों थेख्लाखौ मालाबा आलासि जानो लाबोगोन दे जोंनाव नंगौ सान
माथो आरो नङाबा जोङो ना अबेबा रेस्टुरेन्टाव थेख्लाखौ लेंहरनानै ओजों कलेजनिफ्रायनो मालाबा लोगो हमनोसै मोजांनो दसे रायलायनोसै। औ नों थिगखौनो बुंदों मालाबा बिदिनो खालाममारसै दे सान आरो नङाबा थेख्लाखौ लानानै जोंहा शपिं खालामबो थांगोन दे शपिं खालामनो थांनो माने माबा मोनसे बाहाना खालामसै आरो आइनि थाखायबो बायनानै हरनोसै। जागोन दे मालाबा बैनायखौ लोगो हममारनोसै। दे होमबालाय सान गोसोखाङा नंबाबो मोनायावबो एखमबा उन्दुनोबो ओंखारलायलाङो उन्दुनायखौनो लेंहरथाबबाय बायनांगौसो आङो जायाबाबो एकदम मेगनानो बेलाव नायनानैल' थाबाय थाथारोलै मोनायावबो बोरैबा हुदा जालांबाय आङो थाब उन्दुलाङि ओमफ्राय फुं जाबासो बिराद गोदो गोदो सिमां नुफबबायथारो जि उन्दुलांगोन आरोना सोरांबासो मा जामारखोथाय आङो एकदम ओमफ्राय नै सोरांनाय लोगो लोगो उन्दुनायानो थांनो नागिरलालाय मादि जाखो आङो एकदम जबरदस्ति जोगार हरलायलायनांगौसो उन्दुलांनायखौ फुङाव सोरांबा। दारो थुनथुलि नोंबो आं बेखायनो बुङोना नोंखौ थाब उन्दुलां गावहा उन्दुनोनो ओंखाराबा क्राइम पेट्रल माबा माबि मा नायबाय थायोथाय। दाथ' ना सान फुजानि गोदान माबा माबि ओंखारसोनसैलायना फुजा खाथिसै बेफोरखौनो नायनानै एकदम उन्दुनो ओंखारलाङि जाबावगोनसो आङो आरोबाव मिथिदों। जागोनलै सना दे बायना होखागोन आं टेनसन लानाङा फुजाया सफैग्रोथोंसै। दे आङो दुगैहैखानोसैलै बिराद गोलोमबाय आं दिनै अयथासार गरमबो ना। औ दे सान दुगैयै दै दंबाथ' खाथियाव ज्रोमसो बारजुमहैसिगौमोन आङो गोदो न'आव थाब्लाथ' बिदिनो खासैमोन आंनाथ'। नंगौ नामा जोंफोरना आरो सुइमिं पुल माबा माबिफ्रावसो थांलाबायोमोनलै दसे लोगोफोरजों। जों जाबाय लकेल आरोना सान लकेल बेखायनो जोंना बेफोरबायदि सुइमिं पुल माबानो अबेबा सरलपारा मा दारागाव माबा माबि दैलै मा बुङोथाय सान बेफोराव थाङो जे नांलाया जोंना बेफोरबायदि। नांलायखायाबोलै थुनथुलि ने बेफोरावलाय मानोथो थांबाय थानोब्रा। औ सान नै गामियानि दैमायासो साबसिन ना जोंफोरनि खाफालावलाय आरो बहा बेफोरबायदिबो गैफेरखायामोन गोदोनिफ्रायनो दासो बिदियाव थांना मा जाबावनो आरोना सान बेखायनो आङो गथ' उन्दैफोरजोंनो दैयावनो बारसोमहैनानै थाङोमोन जोंहा बालाबारियाव ओमफ्राय दसे गथ'फोरजों गेलेबोनोसै ना बोनबोनोसै बेफोरमोन आरो थुनथुलिनि लाइफ स्टाइला नोंथ' मिथिखायो। नोंनियानो मोजां दे बिन्दासनो बेफोरबायदिनो जाखानांगौ। सान आङो दायो मोनायाव खेबसे हरबावनोसैलै थेख्लानो गोसो मोजां मोनस्रानो मा जामारदोंथाय गथ'आ एसे स्रां सोंहरबावगोन आं दायो र' खेबसे। दे जागोन दे। नैलै आयै नों जामादैया जियानो जा मोजां दे गाज्रिद्राय नङाना थुनथुलिनि फसायनायालाय बहा आरो गाज्रि जानो दे आंहा मोजांबाबो गाज्रिबाबो सानजोंनो रुजु रुमु संसार जालांगोनलै जियानो जा आंनि साना बेस्ट हासबेन्ड आंनि थाखाय गुबुना गाज्रि मोनथों आं मोनालै नोंनो खामोन नोंनो थागोन आंनि सनाया। आयु हाबाब एसे गोसाजोमहाय एबारनिया मोजाङानो जादों दे सान्दुं गोसाबो बेफोरखौनो आरो लोंनानै थान्दा खालामाबा माथोबाव दाहनै सोरांखौ लाबाय अम्बासि अमाबैसासो जानानै थांबाय आंनि जिउआ अब्लाबो खाफालनि खोथा माथो बुंबावनो आरो बोरैबाबा हारसिं माथो खालामबाय थानोब्रा बेफोरखौनो एसे इन्जय लायाबा दाहाराबो आंना जिबायदि जाबायलै मा बुंबावनो दाहार जाग्रासो जालांबाय माबा बाथो रख'रा बेफोरखौ आरो दायोहाय दे दाउ आथिं गांखं माबा खर' बेफोरखौनो लगाय मोनदेरा ओमफ्राय थुबिखा एसे होना गोग्गाम लाबोना जाफैनोसैहां बेफोरसो गोथाव बेदर मोजांनिख्रुइ आइयालाय आजिखालि माखौ मोजां मोनो माखौ मोजां मोना आथिंफ्रानो गोथावसै दायो बे दाउनि रेजेक्टखौनो लाबोनोसै आं बरियानो होगोन हारसिंनो रंजागोन जागोनबो लोंगोनबो सानसे एकदमबारे दुखु दाहाफोरखौबो टेनसनफोरखौ बावगारनांगौ ना बेफोरजोंसो मुलिहाय आंनि थाखाय बेफोरसो गोसोफ्रा सान्थि मोनलाय लाङा नङाबा दुखु दाहा बेफोरखौनो सानबाय बायनानै दिन थाङो माब्लाबा बेफोरसो टेनसन खाहैयो सानदोंमोन जुरि मोननाव बिहामजोनि आखाइनि ओंखाम जाहैनो नाथाय बिहामजाबो ओरैबायदिसो मोनबोदों बिस्राबो आंजोंबाथाय खुगायानो डेन्जार नालाय बिहाबो नाङोसो ओरैनो डेन्जार उल्था-उल्थानो थाङाहां बे थुनथुलि थेम्फालिजों एकदमबारे थेव-थेवानो लाजाखाया
आरो बिनि सायाव खम दुगिबावसो। अब्लाबो एसे मेगन सायोहां जेरिखौ, मानोना दा बिहा नै फिसालायाबो थिगैनो दङ, फाल्थुबो नङा। बिहामजोआबो मोजांखौनो मोनसनबाय। दा आराम जिराय जिराय जा। आंहासो मा जाखो गोदो सिनाय रोङासै बिहामजोखौबो अननायखौ। दुब फैनानैसो थांगारगारबाय। बेस्रा आंनि आबाया अन्थाव बाथाव। बेफोरबायदि बालन्दासो जानानै थानांबायना। बेफोरबायदि सेंग्रा बैसोआवनो मा जादोंमोन देनाय। इसेबां उन्दैयाव हाबा जाबाय। माबा 18-19 बोसोरफ्रावनो हाबा जालाबायबाय। दा नै ना संसार मोजां मोनजाखो ना मा जाखो। दाबो सिख्ला मोजांखौनो मोनखागोन। आंनि फिसालानि महराबो एसेबां गाज्रि नङाना। आरोलाय बुरियाखैना बियो गथ'आ। र' सिख्लाखौनो लाबोगोन लाबोबाबो। आं बुरै हिनजावखौ लाबोहाय। मानोना हिनजाव दंमोन गोदो थैनानै थांबाय होननानै खायफा खायफा बिदि माबा बेलेगबो साननो हानाय ना। नाथाय आंनि आबाया बिदि नङाहाय। हेन्डसाम दङ गथ'बानो। गुबुना जेखि सान आंहा आंनि फिसालाया जेब्लायबो आंनि नोजोराव हेन्डसामहाय। नाथायबा र' दा दाउ आथिंखौ एसे फन खालामना बुंहरखानांगोन आं लाबोग्रानिखौ। बरिया बिजोंनो लोंफैनोसां। बेदर मोजांबो जाबाय थानो हायाहाय। दाम गोसा जाजोब्बायना मैगं होन मा होन। बेदर फिसा जानायानो साबसिनसै। गोदो आंनि जिउआ मामोन, बे दा आरो आंनि जिउआ मा जालांखो हमखो बुजिखौनो मोनला आरो। सब समाय बे मोजां दिनानो थाबाय थागोन बेबो नङाहाय। बयनिबो लाइफआ सोलायखाथारो। मोजां दिनबाबो मोजां दिन थाबाय थाया, गाज्रि दिनबाबो गाज्रि दिन थाबाय थायाहाय। थाखा फैसा दंबाबो बेफोर अरायनि थाखाय नङा, सानसेबाबो जोबलांखायो। सैथो खोथाहाय बेफोर हलेबा। ओमफ्राय बे बिफां गायनायनि 10,000आबा माला हाबगोन जाखो। जेब्लाखि हाबा हाबदेला। फटकखौथ' मोजां खेबखाबायमोनहां। वा मेहेर, बिराद गोबाव जाबायमोनलां बेफोरबायदि पार्टियाव इन्जय खालामफैयिया। नाथाय दिनै फैनानै मोजांबो मोनदोंब्रा र'। बे रहनानो आंखौ लिंहरबाय थाबाय फाग्लाया। आंथ' फैनो बाबायसोमोन, नाथाय न'आवबो ओरैनोसो थाखागोन नालाय फैबायलै। दसे थाना एसे लोंखावना मोसानांसिगोनसो आं दिनै। गोसोफोरखौ सिख्लाफोरजों दायो स्रां मोननायनि। माथो खालामना, रावबो बादाबो होग्रा गैला। न'आवबो सोरनि थाखाय थांनोब्रा थाबनो, नेनानैबो थाग्रा गैलाना रावबो। बेनिफ्रायथ' सोरबा आंखौ फन खालामनानै माबा रायलायहरग्राबो गैया, SMS खालामग्राबो गैबावासो। फनाबो रिसार्जफ्रानो ओरैनोसो थांगारजोबोलै। बेथिं एसे सिरिथ'लै बैथिं जा दावराव। दसे सिगारेट सोबनानै बैथिं थांफिनसै आङो। बेफोरनिफ्राय गोजानथ' जानो सानो, नाथाय मा खालामनो। मुलिसोलै बेफोर आंनि थाखाय, दुखुखौ बावगारनो थाखाय एखनबा समाव। मा खालामनोब्रा, गोसो सिंनि दुखुखौ देखायनानैथ' दिन्थिजोबनो हायाना। शेयार खालामबालाय सोरजों एथ'ग्राब मानि शेयार खालामब्रा आंलाय। मानसिफोरा बुजियालै, दुखुखौलाय बहा बुजिनो, उल्था मिनिगोनसो। बेखायनो बाद हो यार। मुलिसो बेफोर निसा बुस्थुआ आंनि थाखाय, आंनि हाथरखि सनाखौ बावनो थाखाय। बावनायाथ' बावनो हाया, थेवबो एसेबाबोथ' बावबायमोनलै आङो। बेहायसो रावबो गैया र', सिगनेला मोनखासिगोन बे। आफानो फन हरनांगौमोन आं। हा? बेलाय आरो सोर साप्रि जालायखो? पार्टियाथ' बैथिंसो जादों, बेहायबा आरो सोर फैखो? हे। हा? नों? बान्दरि साला। हे, जानला मानला मोनदों होनना बुंनाङा दे आंखौ। सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखो आंलाय? हा? बेबायदिसो बुंबावदों? आरे बेखौ बुं नोङो। नों आंखौ लोगो मोनदों आरो बे पार्टियाव नोङो, हा? बे सोर लिंहरखो नोंखौलाय बेफोरबायदि एसेबां गिदिर पार्टियाव? आइ एम सियर नों बेहाय जोंनि माने पार्टि जानायाव माबा गिलास राननो, साहा राननो, कफि राननो, अबभियासलि बेफोरनि थाखायसो फैदोंदां। आरे बे मा आखायाव सिगारेट? मालायफोर माबा सोबखोन्दा सिगारेटखौनो नों खननांगौ जाहैबाय नङा होमबा? बेफोरनोथ' नोंनि खामानि, बेनोथ' नोंनि सिनायथि दा। नङाबाथ' नों हेलेनानि खाथियावनो थानो समाया। नों बायदि पार्टिचारखौथ' सोर लिंहरखो बे पार्टियाव? जास्ट शाट आप। नोंलाय गावखौनो एक्ट्रेस साननानै लाखो ना माखो आंखौ बेबायदि बुंनो? आंखौ महराव नायनानै जाज खालामदों? बेचारा, आरोथ' नों वेटर जानोसो समायखायो। नोंलाय बे पार्टियाव वेटरनि अनगा आरो मा जानो हानो? अ माय गड, आं ओरैनोथ' जानला मानला मानसिजों रायलायनो बिराद बायो, नाथाय नों
आंखौ बिराद उल्था उल्था बुङो बेखायनो आं नोंजों रायलायदों खुगाजों लोगोसे मानसियानो थिग नंखायाबा उल्था उल्थाथ' होनफिनजाखागोनखा Shut up! आरोथ' नोङो आंखौ जानला मोनला बखिनाङा दै नों बायदिया आंखौ बुंनो एसेबां गोहो गैया मानो आं मानसि नङा नामा थां गोख्रैनो गावबागाव खामानिखौ माव आरो पार्टियाव जुइसबो रानना हैथां नङाबा नोंनि बेथना दानजागोन दानो आं बुंनानै होयोबा लासिंसिं जानांगोन नों नङाबा गोख्रै ओंखारलां आरो मोजाङै सार्भ खालामनानै हैथां मानसिफोरनो मोनथिदों थां बेफोरबायदिजों नांबाय थायालै आङो वेटार नों खोनायाखै आं मा बुंदों नोंलाय बे पार्टियाव मारै बे पार्टिया नोंनि नाथाय बे आंनि बेस्ट फ्रेन्डनि पार्टि मोनथिबाय ना आरो आं नोंजे खुसि जाबाव जे नों बायदि थार्ड क्लास मानसिजों आं एसे मोजां रायलायबावदोंसो नांबाय थाया आं बेबायदि हिनजावजों मा मोख्रि साय बुंलांदों नों आंखौ बेबायदि नखर मानसियासो जोंफोरजों माबायदि रायलायो मोनथिया आहोना साइज मानसि आदा नों मानो खिन्थानो होआखै आइनो खिन्थाखाबा मोजां जागौमोन दा औ थेख्ला जेबो टेनसन लाबाय थानाङा दे खिन्थागोन मादैनोबो आब'आ फन हरदोंमोन ओमफ्राय आं जेबो बुङासै नाथायबा आदा बिसोर जे नोंखौ जेबो खालामासै ओमफ्रायो नों बिसिनि सिगाङाव गसंबाबो बे खोथाखौनो आसरित मोनदों आंखौथ' बिसोर जाहोजोब्बाय ओमफ्राय नोंखौ नुनानै बिसोरो थांफिनजोब्बायसो होसोआसै जे मानोना बिसोरो गिबाय खोमा जानो हागौ पुलिसखौ लिंहरजानो बा बेबायदिनो माखासे गिनाय फैबाय खोमा बेखायनोथ' थांफिनबाय बिसोरो नाथाय बिसोरो बिराद खतरनाक मोनथिखागौना नोंबो औब्रा आदा ओमफ्रायथ' लासखौबा बहा ठिकाना लागायगोन दायो आङो आब'नो चान्स मोनबानो खिन्थासिगोन आङोथ' जे गिबायना नङाबा आं बिसोरखौ रेकर्ड खालामना लागौमोन फनाव आं बावगारदोंना मेन टाइमावनो बेफोरखौ खालामनो नङाबाथ' दाहालागै बिसोर जेलावसो थांसिगौमोन दा आदा बाबु थेख्ला मामलाया दाबो थान्दा जायाखै बेखायनो जानला मोनला सानना हवा जेबो दामावथ'सै दे नङाबा उनाव प्रब्लेम फैनो हागौ गोबांनो आरोथ' लोगोसे बेफोर मामलानिफ्राय जेसे हायो जानगारावसो थानांगौ बिदियाव फैजायालै बाबु नङाबा बिराद मुसिबत जायो आब'खौ लोगो हमनाबाबो खिन्थानांगोन आं फनाव खिन्थानो हायाबाबो आब'आ बिसोरखौ हमथारनांगोन ना बिसोर जेराव थांबासो आंबो मोजां मोनगोन मानसि बुथारथारदोंना नङाबा आंबो गोजोन मोनासैलै आङो दंखायोना ओरैलाय टेनसन लानाङा दे थेंकिउलै आदा नों थाब सफैनायखायसो नङाबाथ' नै बाबु गासैबो मोनजोब्बाय दसे थाना जानोसै दे जागोन दे मादै ओमफ्राय माथो बिदाजों मोजां रायलाया आरो आबा माथोलाय न'आव फैनानैबो दा सिरि सिरि थाबाय थाखो नोंलाय मबाइलजोंल' थादोलाय नोंहा रायलायदोंलै मादै नै फरायनायफोरखौबो सोंदों आङो ओमफ्राय बिब'जों रायलायदोंना रायलायाखै बिगुमैखौ गोसोखांदोंना खाङाखै दसे रायलायदों जों ओरैनो बिसोरजों आं बारा रायलायनो होआहाय बाबु ओरैबाबो थाथों गावसोरनि हालोदावनो गावसोरो आं फनबो हरनो हाया आबा थेख्लाखौबो गावसोर हमबाबो दाननानैसो हरनो खिन्थाखायो आङो जालायबाय आयै नोंना ओमफ्रायथ' गावसोर मालाबाफोर फैयोबालाय मादै फैयोबा फैथों हाबहोआहाय आरो फैब्लाबो आं जेबो मिथिया आङो बरिया आयै बेबायदिनो नोंजामादैखौ रागा जोंबाय था आदा लक्ष्मण आइनाथ' बेबायदिनोसै आं माबा फसायैजोंसो हाबा जाबावदों आं बादा होखानायजों बेखायनो आङो निमाहा होनो हाथावै मोनगासिनो दाबो आदा लक्ष्मण आइनि खोथाखौ खोनाना जेनेबा मानो खुसि जाखो औ मादै बेफोरबायदिखौ निमाहा होनानै लाब गैया जेन'बा जाय नोंनि फिलिंसखौनो बुजियासै फिसाजो जालायनानै नोंसोर गुबुनबाबो आंनि माबाखौ बुजिबायहाय गोसोनि खोथाखौ बाबु नाथाय फिसाजो जालायनाय एथ' अनबाबो अनजायाबा ने दे बाथो बिसिनि खोथाखौ रायलायबा गोसोफ्रासो गाज्रि मोनलायलाङो आङो ओंखाम खुरैसैहाय बाबु थाब स्रां स्रिं जाखानोसै औ दे होमबालाय मादै जानगुन्दा आंनि थुनथुलिनि खाथियावथ' दा थांखा नोङो आंनि थुनथुलियाबो एसेबां गोरलैथ' थाब खाथियावबो फैनो होखानाय नङा बे सानखौबो मानोना बे एसेबो सैखिया खाथियाव थांजानो रावखौबो रायलायबाबो सानजों बे क्लस फैनाङालै एकदम नङाबा बुखावजोबगोनलां बेखौ सानखौ आंनि थुनथुलिखौ आखाइबो होबा बे आदा लक्ष्मणखौ बुजिहोनो मोना एखनबा बे थेख्लाया जोंनि मानसिखौ नुदोंलै दा जोंनि मानसियाबो बेखौ 24 घन्टा नोजोर होखागोन बेनि सायावथ' आरो
आं थेख्लाखौ जेबो जानोथ' होआ नाथाय थेख्लायाबो आंनि बुंनाय बायदि सोलिनांगोन आं मोनथिगौ बेबो गथ'आ मानिखागोन बिब'नोसो खोन्थानो बुंगासिनो जेन थेनथ' आङो बेखौ एसे बुंफ्ला बुंफ्लि दोनथ'बायलै नाथाय गथ'आ मानिनाय नङा बेबायदि बे थुनथुलिया माबा एसे मोनथिबाबो ना एकदमबारे हमनोसो नागिरखागोन जायखौ आं जानो होआ बेबायदि नाथाय थेख्लायानो गावनो जुदि जोंजोंनो लोगो जाबालाय बिमानोबो एसेबां गोबावथ' थानाय नङालै बे गथ'आ सिरियै बिमानोबो खिन्थागोन बिब'नोबो खिन्थाखागोन बे बिनि सिगांनो आं बे गथ'खौ कुछ करो लकी कुछ करो जल्दी दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों अब्ला नोंथांमोना नायनानै बोरै नांदों फोरमायहरबानो जाबाय सनामोन मोजां जा गाज्रि जा थेवबाबो जों लाबोबाय बिदिबा लोगोफोर नायनायजों लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय दे सनामोन आरो माबायदि जादों बेखौबो फोरमायहरदो लोगो नोंथांमोन जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं सनामोन जेबो उसुबिदा जायाबा जों नेक्स्ट एपिसडजों फैनोसैलाय दे बाय बाय लाभ इउ अल